खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबफोरखौ फरायदों आं गेवलां हाजोहारिया बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंदों बिटिआरनि गोरोबथानि उनाव ओनसोलाव सुबुंफोरनि गोजोन खौसेथि फैबाय বড়োলেণ্ডত এতিয়া শান্তি আছে নে নাই 20 বছৰ শান্তি হৈছে ভাল এটা পৰিৱেশ আহিছে তো এতিয়া আপোনালোকে যদি বিচাৰে হাগ্ৰামাক আপোনালোকে আনক হাগ্ৰামাক ৰাইজেটো বিচৰা নাই रायजे इलेक्शनहे कब रायजे उदालगुरि जिल्लायाव फिन सिनाय मोनै सुबुंनि गोहोगोरा हाथियार आरो गुलिफोरखौ बोखांदों चिरांनि नांगलबाङा गोजौ फरायसालियाव हरखाब सौहैनानै मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया फोरोंगिरिखौ सुबुरुन होदों बाक्सा जिल्ला एबसुनि 18थि आरो कुमारिकाता दखरा एबसुनि 49थि बोसोरसालिया जथुम्मा गाहामै जोबलांबाय गोहैलो खामानि मावग्रा टिकादार रहिम आलीनि हेंथायै मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ मसलपुर थानायाव केस थिसनदों चिराङाव आइफुवालि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ दिनै बेखेवनानै होबाय हा मोनथायखौ मोनफुंनाय क'क्राझारनि गोदान देबरगावआव आरो गोदान तिलापारानि रायजोफोरा बिटिआर सरकारखौ साबायखर बावदों गोजोननाय मोनदों माने गोदो जोंनि आइ आफामोननि आबै आबौमोना गोबावसैनो थाबोनाया दा नैबे दा बिटिसि सरकाराव दा नैबे एलटमेन्टखौ आं मोनबाय आरोखि आं बे गामिनि गावबुरा जानानै दिनै गोजोननाय मोनदों बे सरकारखौ मानो होनब्ला जोङो बै बिपिएफ समावबो जों होदोंमोन हाग्रामा सारनो नाथाय बे बिथाङा मावनो हायासै टेट फोरोंगिरि पंकज कुमार दासआ हरखाब गावनि आगोमा जिउखौ गबरदनागुरि फरायसालियाव फोजोबना लादों खाग्राबारि दखरा एबसुनि खुंगा 40थि बोसोरसालिया जथुम्माया साननैनि हाबाफारिजों सोलिगासिनो दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै गोजोन्थों नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एएसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन